चेनेल आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै लोगोफोर मैयानि समावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सर्ट मुभि फिल्म दिन्थिग्रा मुंदांखा रंजालि नार्जारिनि माखासे भिडिअखौ जों नुनो मोन्दोंमोन नोंसोरो नैबे भिडिअखौ नुनो मोन्दोंमोन आयौ आयौ सिबावदों आयौ थैसै आयौ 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 सिबाव आयौ ला सिबाव आयौ आयौ सिबाव आयौ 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 सिबाव हरदों लोगोफोर आंखौ सिबाव आखायावनो हरदों लोगोफोर सिस्टार रंजालि नार्जारिया जिबौ सौदों होननानैहाय गाबख्रावबायनायखौहाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय माखासे मानसिफ्रा बेखौहाय फोथायाखैमोन आरो बेखौ फोथायाजासे मानसिफ्रा ओरैबायदि माखासे कमेन्ट्सखौ होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन लोगोफोर नाथाय आंबो सानदोंमोन जे रंजालि नार्जारिया नंगौना नङा बा बाथ्राया सैथोना असैथोमा नंगौना नंखाय नै बेबायदि सानदोंमोन दिनैसिमावहाय आं नेनानै दङमोन रंजालि नार्जारिनि एन्सारखौ बा रंजालि नार्जारिया माबाफोर आरोबाव भिडिअ लाबोबावगोन खोमा होननानैहाय आं साननानै दंखायोमोन थिग बेबायदिनो दिनैनि समावहाय रंजालि नार्जारिया मोनसे भिडिअ हगारना होबावबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खेबसे बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आङो मैयानि बे मोनसे भिडिअ नुदोंना नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामबाय गोबां शेयार खालामबाय फेसबुकफ्रावबो ओमफ्राय जेरावबो इउटुब फेसबुक जेरावबो शेयार खालामबाय ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानदोंदि मैयानि जिबौ जे आंनि आखायाव फानफ्रावदोंमोन बेयो नंगौ ओमफ्राय खिन्थु एसे अरज्रेदोंमोन आंखौ नाथाय आङो जेबो जायासै माने आङो गिनानै माने बिराद गाबबाय माने आङो गिनो ओंखारो आरोना जिबौ बुस्थुखौनो आङो गिनो ओंखारखायो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा बेबायदि माने गिखागोन आखायावनो फानफ्रबबाय जेला गिखागोन ओमफ्राय गोबां कमेन्ट खालामहरदों बियो फेक ना रियेल जाखो होननानैहाय ओमफ्राय बियो रियेलानो ओमफ्राय आङो दा जेबो जायासै आरो लोगोफोर जोंना बाबायाबो न'आवहाय जिबौनि मुलि रोंखायो नालाय बेखायनो बिराद मोजां आङो थाबनो हामबाय आरोखि ना जेबो जायाखै आरोखि एसेल' अरज्रिदों माने फानफ्रबबाय नालाय ओमफ्राय बेखौ गिखागोन नोंथांमोनाबो गिखागोनानो एफाराब बिदि फानफ्रबनाय नालाय बेखौथ' गिखायो बयबो गिखायो आंथ' बिराद गिदों ओमफ्राय गाबदों आरोना नोंथांमोना भिडिअआव नायनानै मिन्थिखाबाय बोरैबा साइसनि फानफ्रबखादोंना भिडिअआवहाय आस्ते माबानानै नायबा नुयो आरो भिडिअआवहाय मोजां नायसाय सोरबा सोरबा माने नुवाखैबा मोजां नायफिनबानो जाबाय भिडिअआवहाय गिथाव बाथावना जेबो साननाङा लोगोफोर आङो माने गिनानैहाय बिराद गाबफ्लांबाय आरो मैयानि दिनाव नोंथांमोना जेबो साननाङा आङो बेखौनो खोन्थानो होनानै नोंथांमोननि सिगाङावहाय दसे फैनाय जाबाय आरोना लोगोफोर जिखुनु नोंथांमोननि सिगाङाव आङो मोजां मोजां भिडिअ लाबोफिननो हाथों बेखौनो आङो इसोरनाव आर'ज गाबबाय आरो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना जेबो साननांला आं मोजाङैनो दङ नोंथांमोना बिराद इसोरनाव आर'ज खालामदोंना नोंसिनि आर'ज खालामनायजों आङो मोजाङैनो दङ थेंक इउ स' माच बियो दिनैहाय जेबो जायाखै नंगौमोन जिबौआ आखायाव फानदोंमोन होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों दिनै बिनानावा बुंदों जिबौआ आखायाव फानदोंमोन माइ लायनो थांनायावहाय नाथाय जिबौआ एसेबां बेखौहाय मोजाङै अराखै होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों आरो बे जिबौआ एसे अरज्रिदों होननानै बुंदों नाथाय बे अरज्रिनायावहाय एसेबां बिसा थाङाखै जानो हागौ बेनिखायनो दिनै सिस्टार रंजालि नार्जारिया एसेबां खस्थ' मोनाखै होननानै आं सानो आरो खोनानाय बायदिब्ला दिनै रंजालि नार्जारि बिनानावा बुंदों गावनि न'खरनि बिफायानो जिबौनि मुलि रोंखायो होननानै जिबौनि मुलि रोंखायोब्लाबो जानो हागौ जिबौआ जुदि मोजाङै अरोब्ला बिनि देहा सोलेरावहाय गोबाङै बिस जानो हागौमोन होननानै नाथाय जोबोद खाफाल मोजांनि बाथ्रा दिनै सिस्टार रंजालि नार्जारिया मोजाङैनो मोजां दङ आरो दिनैहाय बियो गोदान मोनसे भिडिअ हगारदों नोंसोरो बे भिडिअखौ नायदो आरो कमेन्टफोरखौहाय जानला मोनला होआब्लानो जागोन होननानैहाय आं सानो स' लोगोफोर आं बे भिडिअखौ बेसेखिनियावनो लानानै फैदोंमोन भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन गोजोनथों नायनायनि थाखाय बाय बाय